खुलुमबाय सोनाफोरानि मोनसे गोदान ब्लग साउन्ड फिन खेबसेयाव बरबावबाय सय माजियाव जि फबायनाय महर लासिनाफोर दामगै इनफाय ब्लगखौ फोजोबनो थाखाय खालामनाय जाबाय हानायावनो इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना दुगैस्रां लोबस्रां लागबाय मानसिया ओमफ्राय दख'नाया बेनो सुवाखै आं सोनाफोर मैया गानफैनानै ओमफ्राय आरो जेरावबो थांखायाखिसै नालाय गानस्लायफिननानै मेख्लासो गाननानै थादों आरोना आङो एसे गरमस्रोबो ना ओंखायनो आरो दिनै दुगैखांनानै बेखौनो स्राय गानफिनबावबाय आरोना बेजों लोगोसे ओमफ्राय आं नोंथांमोनजों मा मा शेयार खालामनो हायो नायलांबानो जाबाय आरो माखासे एसे ब्लग लाखानानै दोननाय दङ बेखौ आङो बेहाय मिक्स होनानै होगोनसै आरोना ओमफ्राय मा होनो मैया फैग्रानि ब्लग्सआवहाय नैबेखौ देखायदोंमोन ना आङो सासे आगैया ओमफ्राय बे मा खामानियाव सोलिगोन बाजै होननानै सोंहरदों आरोना दासो बेबो नङा ओमफ्राय डास्टबिनसो आगै नै डास्टबिनसो आरोना इयो आंनि फिसाफ्रासो माबा दालाय पार्कफ्राव ओरै होल्लां मोल्लां गेलेग्रा थाया होमबा बिदि मोननानै एखे मोजां मोनथारदों आरो इसोर नानियाथ' गाखोगासिनो दङ बेयावनो गाखोनानै ओरै द्रुहु लानानै फैथारबाय आरो दहाय मिनिनानै थैगोन बोरमायाबो खनसे माबा बे सिंनि प्लास्टिक मोनामसु हरनाया गङाव थाबथानानै दुं दां जाखांबाय फिसालाखौ सानना रायहर होननानै नाहरदोंमोन आं उनाव बोरमासो दाखोर दोनग्रासो आरोना नै डास्टबिनसो बुस्थुआ जा हेभि मोजांथार नै सेरसेनो बारगोनदां ओमफ्राय लस नङा बुस्थुआ बिराद मोजां बुस्थु मोन्दों आरोना ओरैबादि मोजां बुस्थु मोन्दों आं नोंथांमोननो देखायनो र' ओइ बिसिनियाव दङमोन ओमफ्राय आंनो मैया खालि खालामजोब्बाय जि मोजां बुस्थु मोनखादों आसुरित लब जालायनाय आरोखि बुहुद खम फैसायावनो माने सरकारा बेखिनिखौ एसे नायदों आरोखि ना माथो होनबावनो दा नै बेखौबो मोन्दों आरोना नै जि मोजां जोब्रा जगाबो देखायनो नोंथांमोननो र' नै आरोना नायसाय जि मोजां बुस्थु मोन्दों गुदुंथ' थाद्रायनाय नङा एसे थागोन आरो बाहायाखैनो मालाय बिस्रा बाहायथ'वाखैनो आरोखि ओमफ्राय बेल' नङा जि मोजां बुस्थु मोनबावदों र' नैबे बाल्थिङाबो होनबावदोंसोमोनदां औ जागोन बे बाल्थिङाबोनो बे बाल्थिङाबो ओमफ्राय आरो बेखौ दोनथ'र' ओरैबादि सखा बुस्थु मोन्दों नायदो नै मालाय कुकारबो मोनबावलायदों आरो ना प्रेसार कुकार नै 5 लिटारसो जाबावगोन ना 3 लिटारथाय 3 लिटार खोमाहाय बलेनो थायोमोनलाय नै कम्पानिया BNB आं मिथिलायलाङा आं बाहायफेराखै बेफोर कम्पानिखौहाय होलाय बाबा है गाज्रि बाजि 5 लिटार नै बावलायलांबाय आंबो इसिबां गिदिरा बेसेबां गिदिर जायो आरो बेल' नङा सुनाफोर बेल' नङा संथ'वाखै बाहायथ'वाखै नै बेबो दंबावोसो गेस सखाबो मोन्दों आरोना नायबासो मिथिगोन ब्रा मा बियो होलाय होरो आं एसे गाइसमोननो देखायनो नै आरोना खुलिथ'वाखैनो माने इस्रा आं मालाय आरो माथो खुलिबावनो सुनाफोर मालाय पेकिं खालामथारनाय स्टिलनि इदियानो आरो स्टिलनियानो जागोन ओमफ्राय माबा मोनसे होनबावदोंसोमोनहाय नै आरो ओरै दंबावोसो आरोना मालामालनो बेफोरखौ आं दखान होबा माबाफोर होनो लांसै आरो आं बरफआव होनो लांनांसिगोन बेखौनो साखा दंबावलायो ओमफ्राय खोबग्राबो दङ ना मायाव सोलिगोन पात्ता गैथ'वा नै बेखौबो मोन्दों मालाय हाब मायाव लाबोखोलै दुंदांनो फिलियाव बबेयाव लायनांदों ओमफ्राय ए नै बेयो मारिनायाव एसे दिगदार जायो आरो ओमफ्राय नै एसे ओरै नै आरामथार दालिजों माइरं दोनग्रा आथा दोनग्रा मोजांथ' बहुद मोजां बुस्थु मोनदोंलै थाला मारिग्रा रागा जोंलांबाय बयबो बहा मोनो सरखारनि बुस्थुलाय सोरबा मोनो सोरबा मोना सुस्रांनानै दोनफिनसै आं दा लायगोन र' थाब माइरं सुनानै दोनफैग्रोनोसै आं मा होनो नोंथांमोननो देखायनो थाखायनो आङो मा अस्त्र मोन्दों बेखौ नै बहनलायथारबाय आरोना आंबो नायनो लुगैबाय नालाय स्रांनो मा मोन्दों बेयाव दाबफा दंमोन नालाय बुस्थुफ्रा र' लायगोन र' दे सफैनोसै आं गुगाखा ओमफ्राय नैबेखौ बाहायनायनोसैबो आरोना फार्स्टआवनो बाहायनोसै ओमफ्राय र'
केपासिटिया बेना 1 लिटार 710 ओरैनोथ' सेल' कम्पानिया बहुत मोजांमोन र' बाहायनायसै गुदुं थायो ना गुसु थायो गोसो गोरजां आंखौ आरो नायनानै लेथेर बेथेर गालांबायनानै दाय होनो हानाय नंला आरोना एकदम सेटिं खालामनानै सोनानै दोनफिनजोबखाबाय आङो बायनाय नायदो जाब्रासो सिबनो आखायाव लाबावबाय मोनाथ' आरो सोबायबो आङो नै दै गुदुंखौ ओमफ्राय गुदुं थागोन ना थाया नाय आयौ आंनाबो नै थङालि बाङालि मारिनायानो मोजां जायाखै आइ लुनाङा आइ आं फेरे रेडि बखाबाय माने जोङो थुमसिगोनबो बे नङा बे आबैना थान्दा बरफसो दैया आदारा र' बिमा बुरै संनाय मोनजासै आं नाङाखै खालि माइरं सुनायल'सै आरोना ओइ आमाइनि सोरनि जानो अनैहाय गथ'फ्रा फख्रियावसो गारनोसै बे आबैया हनै लेथेर फेथेरनो दे जोंहा खालामबाय थानांगौ अ इदिनो इदि नङालै बोफिननो हानांगौ आबा बिया मिनिनानै जोंनि फिसौलाखौ दाउ फाजा आरोना नोरसिं थोरसिं होनानै एवनाय सिदोमा दाउ फाजा ओमफ्राय ओरैथ' मैथ्रु आलु ओइ बाबा सेलाय नाङा मा ओमफ्राय जोलैनो एसे दालिबो दङ आरो दालि एसे संबाय इयाव दोनखादों लगायनांगौ दै जादो दे मादै साहायावसो नोंनि ओंखामखौ देखायाखै आं ओंखामखौसो देखायदों आं देखाया नानि नोंखौ देखाया बेनिखौबो देखाया आंहा नै आंनि मैथ्रु आलु ना गोरान बेदर फाजाखौसो देखायदों देखाया आङो जादो दे मा जादो बुवा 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 बे दाउ गाबनाया आबैनि लोगोसो खेबफ्लंफैयो मेगनखौ नों आबैखौ दै सारदोंना होनदोंबा दाउआबो गुवा गुवा होनथारदों नों आबैखौ दै सारबाय नालाय खोनाबाय नानि नों आंनि लोगोखौ दै सारदों नों गुवा गुवा नै आबैया होनसिगोनथ' नङा नानि थारमाने जाखां लोंखां सुनसै आरोना आङो ग्रिद बहननानै लाबोजोब्बाय नै थोरसि गिलास खुरै खफासे जाखायो बेदरनि साराया बेदर दंबावो नालाय था बेखौ लाबासै बेखिनिखौ रेडि जाखाबाय थांदे दैयाव गेलेबाय थायो भगबान नों लांनो हायो बे आबै गेदा गिदिया नोंखौ लांनो हायो थांदो मा थां थांदो नै ओइ सानोबो हाबावोलै दैखौबो इसे इसे गबावलायो न'निखौथ' दाउखोलायनाय नालाय गैया हनै खि गोरलै गलायनोसै गथ' सारनांला सारबावबाय र' नोंखौ र' सारनो हामा आंनावथ' दासारखा आंहा दुगैखांनायसो सारनाङा नै गवा गवाया नै वा गवा गवा होनबावसै आबैना लोगो लख्राबो दङनो आइयै लंपेन्ट गस्ला बारा लाबोआखै सेसखासै थांदो हागौबाय सनाफोर जेने थेने आरोना जाथ'लायबाय मालायनि अस्त्र मोननायखौ ओमफ्राय आंहा दै सुनानै आंहासो लोंनो ख्लाब ख्लाब आरोना गुदुं थायो ना गुसु थायो खामानि जोब्बाय नालाय दै स्राय लोंना लानोसै आं र' गुदुं थानाय नङा इयो बांद्राय मानो होनबा नै सायावबो दुंफैलायदों नालाय बिदियाथ' गुदुं थानाय जाया लोंसै र' जिरायलायनानै लोंसै आरो मा आयौ फिल्टारसो थुजालायबाय नामा ओजोंलाय एथ' मोजां स्लिम स्लिम मानसि नुफेराखै दे आं खिन्थु गैलाहाय सयथिबो थाथोंहाय मा मेकआप लागायलायनो मा होनो मबाइलफ्रावनो मेकआप दंजोबखायो गासिबो औ नै गुदुं थादों एसे गुदुङानो गुदुं थादों थानायालाय नै उखुन्दै खुलायलायनाय खय घन्टा थायो खोथाया बेसो आरोना दा दोननाया खमसे खम 1 घन्टासो जाबाय खोमा सेल'आ मोजां बुस्थुखाना कम्पानिया दे गेले
फंबाय जोबथारनाय फैदों जोंहा गेलेदो दे ओइ गारहरदा मा आखाइखौबो लाफालाय जारलाहाय इसोरजों दै गिलाससे गु लोंनानै एसे लामाथिं ओंखारबोबाय आङो ओमफ्राय बेदरजों जानाया बोरैबा ब्रां ब्रां जादों आरोना गाहायाव जिरायदों जाहा दख'रा एसे खेंसोलायनानै जाबाय माथा मानसिफ्रा मालाय गाहायाव जिरायनानै जाबा बारा खहाबानो आहा गाहाय गोजौ सोरगो पाताल जिरायनानै जाबाबो आंना एखे कम्पानिसो आरोना माने जेसेबां जानो हायो बेखौ जानो हाखागोन आरो रोनो थारमाने ओमफ्राय आरो ओंखाम जानो इनभिटेसन सफैबावबायसोमोन मादै उन्दैया आरोना राजा फिसाखौ लेंहरदोंमोन नालाय आङो गेलेनो खेलें मेलें जाबाय थानायखाय इयाव आरो दा मोनायाव जोंनाव ओंखाम जाफैदो होनबालाय होननानै जोंबावबाय मादै नांला मोनायाव थांनो हानाय नंला होननानै आरोना दानि जानायानो माला हजम जायो नायपात्ता ओमफ्राय आं एसे थाबायनानै ओंखारबोदों आरोना अखायाबो नै गोसो आयौ आफा होननाय लोगो लोगोनै खाफालाव थरसे सिरिबायसो एक राउन्ड मारनानै फैनो हाखागौ ना हाखाया मिथिला आरोना बेनिफ्राय आं दहाय अस्त्रफोर देखायनाया आइमोननि मोननाया बियो माने आंबो मिथियामोन नालाय अबेनि मोनदों अबेनि मादों माबा मा होनो ST फोरनो होदोंनो आरोना ओमफ्राय माबा माबि डकुमेन्टस ओमफ्राय लोगोसे 300 थाखा लादोंनो आरोना ओमफ्राय 300 थाखा लादोंबाबो जेबो लस गैया आरोना खमसे खम बेयाव 6-7 हाजारनि माल दं बायदि मोनदों आङो आरो फंबायमोनाबो बिदिनो होनबाय थादों बयबो मोनाखैनो आरो सोरबा मोनदों सोरबा मोनाखै दा माने बिदिनो माबा फेसिलिटिस फैलाबाय थादोंना बेफोरनिनो जोंहाबो मोनदों आरो गामियावबो सोरबा मोनदों सोरबा मोनाखै आयौ थांनो हानाय नंलाहाय अखा सिरिबाय जारलासो टुसनाफोर दिनैनि आं जा नुलांदों जा मालांदों बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामलायबाय आरो मा मोनजादों बेखौबो शेयार खालामलायबाय जानायखौथ' आं ब्लग लाख'नो हाखाया नानिजों सेलाय बेलाय सिग्ला माबा ओंख्रि हायना होनाय ओंख्रि माना होनाय सत्यानासखासो आरोना सान्थि मोनखाया थेवब्लाबो बिमाया रोनो जानायखौ गारा आरोना जिखियानो जादोला सोनाफोर आं ब्लगखौ दोनथ'नोसै गाज्रि मोननांला आरोना मा फांफुं शेयार खालामहोनाय आंनाथ' बिदिनोखासै ब्लगसालाय माथो होनबावनो थ' जायफोरा आंनो बेखिनि ब्लगखौ फरायनाय लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स माच आयौ मानसि गुवार जाखोहाय मानसिया मबाइल गंसे लाजोबसिगोन नै साथियानो भगबान मोजां मथन जिमाव एक्सारसाइस खालामबाथ' बडि बिल्डिंआवसो समायगौमोन आरोना आं आयौ गैलाहाय ओरैबाबो दंखायो